खाग्राबारि भार्सेस दरथाम गामिनि सेंग्रा हान्जा बेखौ गेलेहोनाय जागोन नैबे मेच जोबनाय लोगो लोगो। बेनि उनाव जोङो मोनथाम गामिनि बोराय बोरायनि सेलेक्शन खालामनानै सेंग्रा हान्जाजों फिन गेलेहोबावगोन फाइनाल मेच। बेनिखायनो सा खाग्राबारिनि प्लेयार नोंथांमोनखौबो गाव गावनि जार्सिखौ गाननानै थाफैखानो थाखाय गुरै खावलायहरदों। लोगोसे दरथाम गामिनि सेंग्रा हान्जा थाबैनो गाननानै रेडि जानानै थाफैखायो। बे समाव खोला खाग्राबारि आरो गेजेर खाग्राबारि गामिनि मेच जागासिनो दङ। आवल आक्रिस बरगयारिया जोहरबाय दशरथ ब्रह्मनि आथिङाव बल। बे समाव जमिर नार्जारि कबिररन्जन ब्रह्म गेजेर खाग्राबारिनि केप्टेन लानानै खारदों। जमिर नार्जारिनो हरबाय। बिश्वजित नार्जारिया गोलाव जहरदों। दशरथ ब्रह्मनि आथिङाव बल। बे समाव दनेश्वर ब्रह्म नार्जारि गेजेर खाग्राबारिया खोला खाग्राबारिखौ सोनो थाखाय गोबां नाजादों नारा नाथा। खरगेश्वर बसुमतारिनि आथिङाव बल। फु नार्जारिनि आथिङाव खम्फु नार्जारिया गेजेर खाग्राबारिखौ सोनो नारा नाथा जुजिदों नाथाय हायाखिसै। बारबाय। बे समाव गेजेर खाग्राबारिनि गलकिपार सुलेट नार्जारि गोलाव जोहरनो आखायाव लाबाय। जोहरबाय कबिररन्जन ब्रह्मनि आथिङाव बल। सनफुला बसुमतारि गोराथार माथो। जोहरबाय सुरज बरगयारिनि आथिङाव बल खोला खाग्राबारिनि सरगा बरगयारि मोसाहारि सरि बे समाव बिश्वजित नार्जारिनि आथिङाव बल। दाबो गोगोम दम दंबावो बिथांनि सोलेराव। खरगेश्वर बसुमतारि कासिम हरबाय। दनेश्वरनि आथिङाव बल। अफसाइड जाबाय। जोबोर मोजां जादों खेलाया। लक्ष्मीराम नार्जारि बसुमतारिनि आखायाव नार्जारिनि आथिङाव बल लानानै खारदों। नार्जारिनि आथिङाव बल। बरगयारि जोहरबाय। बे समाव नार्जारिनि आथिङाव बल। सिङाव हाबनो नागिरदों। बे समाव रिपुन्जय नार्जारि बल सोनो नाजादोंमोन।
नाथाय हायाखिसै जोबोर मोजां जादों खेलाया लक्ष्मीराम नार्जारी बसुमतारीनि आखायाव नार्जारीनि आथिङाव बल लानानै खारदों नार्जारीनि आथिङाव बल बरगयारी हरबाय बे समाव नार्जारीनि आथिङाव बल सिङाव हाबनो नागिरदों बे समाव रिपुन्जय नार्जारी बल सोनो नाजादोंमोन नाथाय हायाखिसै गेजेर खाग्राबारिया खोला खाग्राबारिखौ जों खालामबावबाय कबिरन्जन ब्रह्मआनो सोबावदोंनो जोबोद मोजां जादों बे समाव बिश्वजित नार्जारीनि आथिङाव बल जोबोद गोख्रै खारनानै लांगासिनो दङ बल सोनो जमिर नार्जारी पासिं हरदों दनेश्वर नार्जारीनो दिनैनि जिदाना होसोगासिनो दंथारो सिखौनो बे समाव हिरम्ब ब्रह्मनि आथिङाव बल गोलाव जोहरबाय सुरज बरगयारीनि आथिङाव दिनैनि जिदाइननि आथिङाव बल कबिरन्जन ब्रह्म बल सोनो आखायाव लाबावदों जोबोद नाजादों हायाखिसै कर्नाल मोनबाय जिदाइननि आथिङाव बल गोख्रों जोहरबाय आक्रिस बरगयारीनो गोलाव जोहरबाय जुजित मुसाहारि बिनि आथिङाव बल बे समाव गेजेर खाग्राबारिनि दामसेरां नार्जारिया गरसे गल सोबाय गासै गलथाम गल जोसनबाय खोला खाग्राबारिखौ
बे समाव थ्र' खालामगोन 18 थ्र' खालामबाय आक्रिस बरगयारिनि आथिङाव रजित मुसाहारि दशरथ ब्रह्मनि आथिङाव बल गोलाव जोहरबाय राहुल पियारिया लांदां रजित मुसाहारि बल सोनो लांगासिनो दङ बे समाव आक्रिस बरगयारिनि आथिङाव बल लानानै खारदों गोख्रोङैनो बे समाव धनेश्वर नार्जारिनि आथिङाव बल रजित मुसाहारि गोख्रों लानानै खारगासिनो दंथारो गल सोनो नाजाबाय होबथा गनाय जोहरबाय नाथाय हायाखिसै गोजौ जोफ्लांदों गोलाव जोहरदों सुरज बरगयारिया आथिङाव आक्रिस बरगयारिनि बे समाव आक्रिस बरगयारि बल सोनो नाजागासिनो दंथारो लांबाय जोसनबाय नाथाय आउटजों जोसनफ्लांदों बलाव हाबाखिसै बे समाव दशरथ ब्रह्मनि आथिङाव बल रजित मुसाहारि खारनो हास्लाबाखै बलखौ बारहोनानै लाबाय थ्र' खालामसिगोन खोला खाग्राबारिया सुरज बरगयारि थ्र' खालामबाय बारबाय थ्र' खालामगोन गेजेर खाग्राबारिनि कबिरन्जन ब्रह्मआ गोलाव जोहरदों आक्रिस बरगयारिया खम्फु नार्जारि गल सोनो नाजाबाय नाथाय होबथा जाबाय सुलेख नार्जारि गलकिपारजों नारें फिथाइ खालायलायथारो माथो सुलेख नार्जारिया दशरथ ब्रह्म गोलाव जोहरदों खम्फु नार्जारिनो हरबाय सुरजित नार्जारि लानानै खारदों हायाखिसै बारहोनानै लाबाय बे समाव गलकिपार सुलेख नार्जारिया गोलाव जोहरनो आखायाव लाबाय जोहरबाय जमिर नार्जारिनि आथिङाव कबिरन्जन ब्रह्मनि आथिङाव बल होबथा जाबाय सुरज बरगयारिजों बे समाव दशरथ ब्रह्म कबिरन्जन ब्रह्म बल सोनो नाजादों आथिङाव बिष्णुजननि आथिङाव बल सोसिगोन होबथागासिनो
लोखिराम नार्जारि होबथानो हाबाय मानसोरां नार्जारिनि आथिङाव बल दशरथ ब्रह्मआ बलखौ सेनानै मोनबाय बे समाव जन्स नार्जारिनि आथिङाव बल जौहरबाय गणेश्वर नार्जारिनो हरफिनदों जन्सनोनो कबिरन्जन ब्रह्म बल सोनो आरो नाजाबावदों नारानाथा लांथारबाय बल जोसनसिगोन बिश्वजित नार्जारि बल जोसनबाय हाब्बाय